Hi, good morning everyone. बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नै जोबोर मोजां सान ओंखारबोबाय एकदमबारे। सान ओंखारबोगौ नै देखायनि सोरबाफोर सिखारनो बादोंब्ला आंनि मबाइलजों नाहरनानै खुलुमहरनो हागोन सानखौ लोगोफोर। जोबोर बिबार बारदों नै माबाया थाइजौआ। देग्लाय जेरावबो थाइजौआ बिबार बारथारदों नै। ओंखारबोदों बिफां लाइफाङानो होथेनो नागिरलै। बिफां लाइफाङानो होथेनो नागिरो। गामिनि नालाय हाय एभ्रिवान लोगोफोर। जोबोर खुवा खुदों दिनै जोबोर खुवा खुथारदों दिनै जोबोर खुवा खुदों। गयफ्रा फिथाइफ्रानो खम नै जोंनिजोंहाय। गय फिथाइफ्रानो खमथार। हाय हाय हाय। साना ओंखारबोगौ। ओइ लानो साना लोगोफोर। सानखौ नुबायना लोगोफोर सानखौ बयलानो। साना ओंखारबोगौआनो नै। दोनथ'लायदिनि अब्ला लोगोफोर बाय बाय। बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायथि आंनि गोसो गोरबोजों बावहरबाय। बाय बाय।